सासेनि उनाव सासे सुबुं गोमानाय गावनि नखर फोथांनो आलाय सिलाय जालांबाय नामा बर'नि नखरा बियोलाय थांनाया खामानियाव थांनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय फन हरैयावनो गोमानाय जाबाय गुबुन जायगायाव खामानि मावनो होनना थांनानै गोमादों खोमजित नार्जारिया नखरनि सुबुङा गोमानायखौ लाना दुखुआव दं खोमजित नार्जारिया नखरनिफ्राय गोमानानै दङ चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि हाथिसार लावख्रिगुरि गामिनि थागिबि खोमजित नार्जारिया आन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो होननानै थांदोंमोन थांनाय 7 साननि उनावनो बार गाज्रि लोगो मोननानै गोमादों होननानै फोरमायदों नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला खोमजित नार्जारिखौ रां होग्रोनानै दादगारि आइफवालिनि सनसल चत्रधर मुंनि सासे सुबुङा फाव फान्दायनानै लांदों होननानै मोनथिनो मोननाय जादों बेल' नङा साननैसो सिगां 52 बैसोनि गेन्द्रा बसुमतारीखौबो बुरखायनानै लांदोंमोन होनना बुंनाय जादों बेराफारसे नखरगिरिया फोरमायदों दि लांनानै आन्दायहोनाय सुबुंखौ दिहुननानै होफिननो हायाब्ला सनसल चत्रधरनि सायाव गोख्रोङै पुलिसनि राहा लागोन होननानै फोरमायदों लोगोसे गामिनि गावबुरा आरो खोमजित नार्जारिनि बिसि सरली नार्जारियाबो दिहुननानै होथारनांगौनि दाबि खालामदों लोगोसे सोरबाफोर नुसनबायोब्ला नखरनि जानबुं नम्बर 6901786067 आव फोरमायहरनो खावलायदों सासेनि उनाव सासे सुबुं गोमाबाय थानायनि आन्दोआव माबाफोर जाहोन थानो हागौ बेनि सायाव साननो गोनां जानानै फैदों गामिया लावख्रिगुरि गामि आरो बे नखराव जानायनि माबाया खाहिनिया जाहैबाय बे आन्ध्रा होननायाव खामानि मावनो थांदोंमोन दा बियो दा थांनानै जायगायाव सहैबाय होननानैबो खोनादोंमोन खोनानाया नाथाय बियो जायगायाव सहैनानै दा बेखौ खोनाफिननो मोनबाय मानो होनबा फाग्ला जानानै खारदों होननानै दा थिखादारा बिदि होननानै खिन्थानाय जादों आरोखि दा बेथ' बुङो थिखादाराथ' मानो होनबा बेखौ आं रिक्स लाया खारनायखौ बे खोथाखौसो बाहायदों दा बेखौ जोङो मानो होनबा बेखौ जोङो सानदों बेखौ बे मानसिखौ मोनाबा मोनसेबाबो जों राहा खालामनानैबाबो बरनगोन होननानै जों सानो आरो दा बेखौ आङो गामि गावबुरा जानानै आङो बेखौनो सानो मानो होनबा बे मानसिखौ मोनोबा ओरैहाय आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लांनानै आरो बेखौ बे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन होननानै आरो जेरैबाबो मोननायनि थाखाय राहा जानांगोन होननानै आं बेखौनो सानो बियोलाय थांनाया खामानियाव थांनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय माखासे मानसि लोगोफोर दंमोन आरोखि हारसापारानि 3 गामि खाथिनिनो 3 मानसि बिसोरो आं रिक्स लाजोबगोन होननानै बुरखायनानै जौ लोंग्रा लोगो नालाय बेबो जौ लोङो ओमफ्राय आरो आंनि गामियाव सासे बेवाइ दङ आरो बेबो लोगोआव बेनो बुरखायनानै लांनाय बायदि जादों आरो थाङामोन बिदानि दाहारिनि टेनसन जानानै आं थांसैलै मा जाबा जा एडभान्सबो मोनोनो 3000 एडभान्सखौनो लब जानानै जौ लोंनो फैसा मोननायनि लानानै थांनाय जादों आरो ओमफ्रायो थांनाय समावबो फन हरबाय थाखादोंमोन ओमफ्रायो सौहैजासिमावल' साननि गेजेराव हरनाय जायाखै आरोखि ओमफ्रायो मोनायाव थगायनाय जाबाय आरो ओमफ्रायो अखानायै सौहैनाय खालिखौ फन हराखिसैना जोङो ओमफ्राय फन हरैयावनो गोमानाय जाबाय होननानै दसेनि उनाव गावसोर कल खालामनानै खोन्थाहरबाय आरोखि बिसोरो आन्ध्रा बेबा मा जायगा जायगाखौ सोंहरनाय जायाखै आं देवबाराव थांबाय नालाय 7 दिनसोआनो जाबाय दिनैजों लांग्राफोरनाव खबर लादोंमोन ओमफ्राय बिदिनो खोन्थायो दा हरबाय थाबा मबाइलखौनो सुइच अफ लाबाय आरो दस्रा कम्पानियाव खारलांबायनो बिसोरो जेबो होनाय पुलिस केसफोरबो होनाय जाथ'वाखै नागिरनानै होनाय खोथाखौलाय बुङो मोनगोन होननानै बुङो आरो ओमफ्राय मोनथाराबा नोंसोरो मा राहा लागोन मोनथाराबा बिदिनो मा लानाय जायो सानग्रोनोसै नांफिनगौ होननानै जों हले मानसिखौ बुंहरखाबाय आरो रायहरखाबायबो ओमफ्राय फनखौबो बिजि खालामनानै लाजोबबाय मोननै सिमखौबो आंनि फिसायनि मुङा जाहैबाय खोमजित नार्जारि सोरबाफोर नुयोबा नायफ्रांबायनानै मोनफ्राङोबा कल खालामनानै खोन्थानो हरनो हानांगोन आरो 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो
बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसेम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।